हाय लोगोफोर, आरोबाव फिन खेबसे नोंथांमोननि गेजेराव दोंसे शायरी भिडिअ'जों लोगोसे नुजाथिफैदों। शायरीखौ दैथायहरदों बिथां रोन बर', डिस्ट्रिक्ट चिरां बिजनी, गामि फैलाव थांगाबारि। दानिया फैदो बिथां दैथायहरनाय शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। एसे सोमोनांथाव, बोरै मा होननानै एसेबां गोरलैयै आंखौ बबे बिखाजों बावगारलांनो हाखो नों? आयै, मोजां मोनलायबाय थानाय समावबा आंखौ माला लागोन, आंखौ माला जुलि लागोन नों बेबि होननानै बुङोमोन। नाथाय दिनै आं मा खोनानो मोनखो? माथो गुबुन बयफ्रेन्डजोंसो जुलि लानो थांबायनो नों। 5 बोसोर मोजां मोनलायखाना बिदि सिरियै हाबा जानो थांनायाव आंनि बिखाया गावस्रालांदों बिदां। नायदो बिदिबा नोंनि मोजां मोननाया बेसे मुगैथावमोन। गोसोखांना दुखुसो मोनो आं बिदां, दुखुसो मोनो।